वेलकाम बैक माय चेनेल आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। दानिया आङो नानिखौ लायनो नागिरदों आरो स्कुलाव। थ' बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। नै बिथिंजाय अमा फोरानदों आरो अमा लकेल देसि। दानिया थांसै स्कुटिजों आरोना, बहुद गोबाव जाबाय स्कुटिखौ सालायैया। दाउआनो गाग्लिलांजोब्बाय। एसे हुगारनि र' साफा खालामनि। दाउआलाय मानो गाग्लिनांगौ जाखो बेयावलाय। धुला धुला धुला। धुला। जाबाय। स्कुटिखौ दोननानै थाबायलांबाय आरो आङो नै, बहुद ट्राफिक जाम। नानिनि लोगोनि बिमा बियो आइ थुलाथार। बाय बाय बाय। मावजियानो बारखोनानै गोलैजोब्बाय बेदरखौ। गासिबो नांजोबथारदों। दै गुदुंजोंसो सुनांसिगोन बेखौ। मोनफैबाय, न'आव मोनफैबाय आरोना स्कुलनिफ्राय। नै जा गरम, आयौ धुला थांजाया लामायाव। न' सिङावसो थानांसिगोन, बाहेरायाव थाजानाय नङा। आयौ माइसे, आयौ बार बारनाया, आयौ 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 आयौ। मामि आथिं सुफासै नामा नोङो? आथिं सुफाय। बेदरखौ सुनानैसो फोरानफिननांबाय आरोना। रानखानाय सेस। मावजिया बारखोनानै हायाव खोलैजोबदोंमोन आरो बालायाव। सुनानै दै गुदुंजों सुफिनबाय, फोरानफिनबाय आरोना। मामि हादोंना हायाखै नोङो? हादों। थगायदोंना? कुइसन पेपारालाय माबार? दे हादोंना हायाखै दे लिरनानै खिथा आंनो माबार। लिरनो बाबायला आङो। फट' बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो। लाभ इउ अल, बाय बाय।